Oro chal korma chini dofani bagai ching coba kelaja ching khoroksa tai khoroksana sini laya khoroksana tai khoroksana ching mutu khlai leimani poglai thangka kintu chini laibumani mari to tong thangona o laibumani mari no ching tawaisa mutu khlai nani bagai no ching wan suplaika jehentu ang attitude ne advisor tongo जों सालायजा सालसा जों आसेक्सा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायगा लांमारिखा आलंगो चबजाखा जों सालसा बदा मालाय मैया जोंनि अजामारावनो जों बरनो बरम दी माया दा लिसा कांसा ततराव ओरिबो तकनो वान सुबैनो जों दिनै आसेक्सा नायथ'खाय मायाफानो मोजां द्रप खालायो जों दिनै अर पान्दा खायो बरनो बरम दिखा थैखांगा इंगाखाय चबावो दिनै जों गेबाय खरचा मालायखा गोबां बर' थैखांगा दिनै मिसाल' आं बरनो सेलुट दियाफारो दिनै पान्दा जेंनानो नागाम सिगां जों बरनो बुसावै जतनि बरम कतरिवै जों 1 मिनिट सिरिं खायै दिनैनि अ पान्दानि सिगां जों बरनो मुंदु खालायो तामनि हिजाखाय सिनि हा दफानि बागै बर लांबाय थांगा अब सुदु एटिटिएनि सिनिया हानि बागै दफानि बागै जारा सेक्रिफाइस खायगा जारा लांमारि थांगा जेल हाबै तंखा जेल बिसिंग ताबुको तंनाय मिया आनो जेलनि पेरोलर यगनाय छयलेन कोलै आनो फन खायो सार जोंथाय बुफुर यग सिनाय सिनि बागै केनर पानसुगियादा आं सागा नंनि बागै बवान सुजागैनो थांगो सामन कांजागै थांगो दोरे खायसे नरनाबो फियनान बागै चाइथगै थांगो सिनि बियम थाय थासिंगो साइथांका तापु गोबांमा बरफ जेल बिसिंग मुक्ति खालायजा सबजा अब दफा हानि बागै दं दाबो 20 बोसोर 18 बोसोर जेल बिसिंग हाबजा 3 साल अपाननि बिसिं दै आं बरनो मुक्ति खालायो बरनो बाने हामजाकमा खायरकमा याफा बरबो चिनि दफानि बागै न आलम बिसिंग परजा ताकुरो बुखुरो अर गोबां मानसिनि चबाव तंने बुखुक समर तिनि फायजा बरबो सालसा अ दफानि बागै बरबो सिलाय रंखा बंनि लांमानो बरबो याफारि दिखा बुमा बफानो याका 3 साल अ पाननि बिसिं दै आं बरनो मुक्ति खालायो बरनो बाने हामजाकमा खायरकमा याफा बरबो चिनि दफानि बागै न आलम बिसिंग परजा ताकुरो बुखुरो अर गोबां मानसिनि चबाव तंने बुखुक समर तिनि फायजा बरबो सालसा अ दफानि बागै बरबो सिलाय रंखा बंनि लांमानो बरबो याफारि दिखा बुमा बफानो याकारि थांका केबो मामुइ समस्या दिखा केबो जोंनो पुलिसनि यागनि फियनायनि बागै जोंनो लामा फुनुबै कटन दिवै जोंनो फियग्र हाका तिनि साल जिनि बुकुक जों जतन नुबो आनि सेलुट दिउ बरना आनि जतनि बरम पतास आं बरना याफार लाइबुमा सैजांनान करे सुदु सलानि सिनि बायमुला गोबां मा बेफ्रा हास्तेव बुरि रगो सबा खायमानि लाइबुमा दङ आबोनो केबो राजनैतिक रं रुनानै कुमारी मधुति रूपश्री बरबो सबा खायमानि बंनिबो लाइबुमा दङ आपथामर तिनि दङ ताबो बुसकांगो चिनि तामो उंनाय चिनि दफानि अति प्रासानि तामो उंनाय अबसिसे माचाप लायनाय दिनैनि जे पान्दा सुदु मालायमानि सिनिया दिनैनि अ पान्दा जों चाप लायनानै गतिके चाप जांनानै गतिके बुसकांगा आगक लायनानै तामो सामुं तांखाय जों चाप जागनो अककनो सालायना बागै जों दिनै मालायमा अमति पान्दा बुसकांनि सालते बुंनाय
जों वान सुगै दङ जों बुसकांगो NLFT APPF jointly district wise जों खालामनो जों साइटकनाय